भारतनि जे पपुलेशन सेन्सास बेयो आसामाव मैया 2 आगस्टनिफ्राय जागायबाय आरो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङावबो गोबां सुबुंफोरखौ जों सेल्फ एनुमेरेशन खालामनाय नुबाय आरो गोबां मानसिफोरा दासिमबो खालामाखै। जायफोर खालामाखै बिथांमोनखौ जों खालामनो खावलायगोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो मोनदांदों आरो बिजिरनानै नायदों जे बे सेल्फ एनुमेरेशननि जे पर्टेल बे पर्टेलाव गुबुन गुबुन माखासे आसामाव थानाय बा भारताव थानाय माखासे रावफोरनि अपसनफोरखौ जों बेयाव नुनो मोनदों। अपसनेल लेंगुवेजखौ जों बेयाव नुनो मोनदों। दा एसामिसनिफ्राय लानानै बेयाव बांला, तामिल, मणिपुरी आरो बिदिनो गुबुन गुबुन रावफोरनि अपसनेलखौ बेयाव नुनो मोनदों। नाथाय जों हारिनाङैनो बेयो मोनसे दुखु गोनां बाथ्रा जाबाय। जोंनि बर' रावा बेयाव अपसनेल लेंगुवेज हिसाबै थिसनजायाखै। मानोना बर' रावा भारत संबिजिरनि 90थि फारियाव थिसनजानाय मोनसे राव, जेफोरा बे अपसनेल लेंगुवेज हिसाबै बेयाव थिसनजादों। बे एखे मर्यादा गोनां बे मोनसे रावखौ गालांनाया बा बेखौ थिसनैया बेयो जोंनि हारिनाङैनो मोनसे दुखुनांथाव बा साननो गोनां बाथ्रा जाबाय। दा बेखौ लानानैनो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि दारै मोनसे दाबि बा मोनसे मेम'रेन्डाम बिथांनि दारै जोङो भारत सरकारनिसिम दैथायहरदों जे बे पपुलेशन सेन्सास 2027आव सेल्फ एनुमेरेशननि प्रसेसनिफ्राय लानानै एस ए होल सेन्सासनि जेसेबां प्रसेस जोबजासिमाव बर' रावनि जे अपसन बेखौ होयो, बर' रावजोंनो जोङो फिलआप खालामनो हानायनि खाबुखौ होयो। बे दाबिखौ जोङो दिनै डिस्ट्रिक्ट कमिशनारनि दारै दिखांदों आरो लोगोसे जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रोङै बेखौनो दाबि खालामदों जे जेब्लासिम बर' रावा बे पर्टेलाव थिसनजाया अब्लासिम क'क्राझार जिल्लायाव सेल्फ एनुमेरेशननि खामानिखौ बन्द खालामनांगौ आरो जेब्ला बर' रावा बेयाव अपसनेल लेंगुवेज हिसाबै थिसनजागोन अब्ला बे प्रसेसखौ खालामफिननांगौ होननानै जों दाबि दिखांदों। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि गोबां गुदि फरायसालियाव सिंगेल टिचार सासेल' फोरोंगिरि दासिम दङ आरो बे सिंगेल टिचारफोरखौ जाहाथे नैबे पपुलेशन सेन्सासनि खामानियाव थिसना बा बिथांमोननो बे डिउटिखौ होआ सरकारा, बेखौ जोङो खावलायदों बा बेखौ जोङो दाबि दिखांदों। मानोना सासेल'खा फोरोंगिरि थानाय फरायसालियाव बे फोरोंगिरिया बे सेन्सासनि डिउटि खालामबाय थायोब्ला फरायसालिया अट'मेटिकेलि बियो बन्द थानो गोनां जागोन। जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ जेबादि सोलोंथाइ मोननांगौ बेखौ मोननाय नङा। बेखायनो जोङो सरकारनिसिम बेखौबो गोख्रोङै दाबि दिखांदों जाहाथे सिंगेल टिचार माने बबेबा जुदि फरायसालियाव सिंगेल टिचार दंबा बेबायदि टिचारफोरखौ जाहाथे बे खामानियाव थिसना जोङो बेखौ खावलायदों।